사 부스트는 마코 액타 PM하고 작은 액타 EM하고 작은. 그리고 상난에 그림 항자 받아야 놓고 그러는데. 요즘 뭐 항자 받. 판이 다 가있는 답이야를. 징그레 간산도. 빨리야. 맞아. 곰시가 좀 없는 분들 샵에 뭐 자위나 흔한 하이나. 아이차. जोंनाव फार्स्ट टाइम अखा सिजाबाय आं दिनै अब्लाबो दिनैनि बायदि अखा सिजायाखैमोन आरोखि गोदान भिडिअ फिन बरायफिनना थाबाय गासैखौबो दिनै मोनसे स्क्रिप्ट लानानै फैदों आरोना फिल्म शुटिंनि थाखाय सेरफांगुरियाव दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थाम्बनेल आरो ट्रेलार नुनानैथ' मिथिखाबाय माने एक्टरा सोर सोर जागोन आदा प्रेक्टिकेल थागोन आरो लोगोसे आदा अनिल ओमफ्राय मनिषा आब' ओमफ्राय दं बादिनो सानैसो दा नोंथांमोना स्किप खालामा लासैनो भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना सेरफांगुरि बाजार आरोना दा बेनिफ्रायनो जागायनोसै शुटिंखौ फार्स्ट मोनसे शुट थांबाय माने बाजार खालामनाय आरोना बाजार सेरफांगुरि बाजाराव लादोंमोन दा थांनोसै बेनिफ्राय बेलेग हस्टेलनिफ्राय बेलेगाव माने दा नोंसिनाथ' 25 तारिखनिफ्रायसो ना गारि गाखोनोसै थांनोसै सिगां मोनसेल'सो शट जोब्बाय आरोना मोनसे खन्द'ल'सो ओमफ्राय अखा हानानै लानो हायाखिसै दा सफैबाय सेरफांगुरि सेरफांगुरि हाब्रुबारि गायदों आरोना ओमफ्राय जा नै जा आदा प्रेक्टिकेलबो दं अखा हानानै जायाखै जागोन दा नागारनो जागोन नै जा एक्ट्रेसफोरा दं जिरायनानै शुटिं थाखाय रेडि जानानै दं आरोना अखा हानानै दा लानो हागोन हाया जानानै दं अखाया डिस्टार्ब ओंखारखानानै दंमोन आरो ओमफ्राय न'आ बेसे गोजान नोंना गामिनो न'आ आंनिया न'आ आंना एसे थांबानो ना गामिया मामोन गामिया अखा हाना होथेबाय बिरादनो आदा मा जाबावगोन अखाया जागोन र' दसेनाव मोनसेल' शट लानो हाबाय मोनसे खन्द'ल' ओमफ्राय अखानि थाखायनो लानो हायाखिसै ओंखामसो उखैग्रोबाय आरोना ओंखामसो जाहैग्रोनोसै दा जारलासो जाबाय मिस्टार जारलाया फुरा अखा नाय लोगोफोर माबायदि अखा ग्लास खायसे बारा नुवाखै हरनिफ्रायनो हादों हरनि 3थासिमनिफ्राय हादों आरो उखैखाबाय उखैनायाथ' ओंखाम जानानै लाग्रोनोसै सिगां ओमफ्राय मा जायो नायनोसै र' ना मा होनो आदा ओंखामखौ जाहैग्रोनोसै अखा गागौमानि नङाबाथाय आरो नङाबा आरो टाइमाबो दा सर्ट जायोबा ओंखाम उखैनानै थाब्ला बिराद दिगदार जागोन आरो जानो ना मा होनो शुटिं लानो जाहैगोन आरो ओंखाम जाग्रोबाय आरो ना अखा थाब्लाबो गाराया दाबो जाखांलायबाय जोङो माथो जाबावगोन जाखांनानै जिरायनानै दं रायलायगासिनो दं फुंनायखाय माने शुटिंआव ओंखारबायमोन ना ओमफ्राय आरो अखाया हाफिनगारनानै होबाय नालाय मा जाबावनो ओमफ्राय गारिखौ माने बेरायाव नांहैसिगोन आरो ना आदा प्रेक्टिकेला रेडि एक्सन निसा बुस्थु होनदों माखौ एकथा PMआवबो जागोन एकथा EMआवबो जागोन आमेरिकायावबो जागोन इन्डियायावबो जागोन जेरावखि थाया मानो जागोन निसा माने आमार बागिसा निसा माने आमार बागिसा नस्थ' खालामबालै नोङो बेल' खोना ओरै खनसे थांनानै ओरै मोखां जाबा डाइलग गोनां दे ओरैजाय मोखां जाबा नों खनसेनो मोनसे एंगलावनो लाखा खनसे ओरै फुदा नायबाय ओमफ्राय ओरै मोखां जागोना ओरै फैनानै बेजों ओरै सिदा जानानै नोंहा बेयाव फैया बेयावनो खनसे ओरै थाबायलांबाय दा नायबाय ओमफ्राय ओरै सानजा मोखां जागोन दा एसे ओरै बेयावनो था नांब्लां खोन्थागोन ना गेरेयाव नांब्ला आं खिन्थागोन ना मा सिन्था फासय बन्दु नांनायखौसो खोन्थानांगौथ' नांनायखौसो खिन्थानांगौथ' बन्दु फासय दाथ' एसेबाव नांबाय आयै फाइट बन्दु नांबारबायना
सेस खालामबायलै नोङो आयो मालिकजों आङो मोजां दाम जासिगोनलै आयो एसे मोजाङै नायनानै खोन्थाजोबखाबाय आङो खमसेखम मोजाङै नायनानै खोन्था खमसेयावथ' नोङो बुन्दु हिसाबै मोजाङै नायना होनो हायोना आयोलै जोबोथारबाय आरो शुटिंखौ बा आदा शुटिंखौ जासि जाबायलै दस्रा मादै मोनथाराखै मानसि जानोना आइ फिसा जारला माबादि मोनखो दिनै शुटिंआव शुटिंआव फार्स्ट टाइम अखा सिजाबाय आं दिनै बिदि आरोखि दाम जाहैगोन नामा आं थबसेयाव हमखादों दाना थबसेया मोननैखा मोनसे बै माबा गलखौ हमदों राउन्डखौ ओमफ्राय दा आङो बेखौ सोलायनानै बेखौ हमबाय गस्लाखौबो सोलायबाय अखा हानायाव लाफेराखैमोन ओरैनो लायाखैमोन लादोंमोनब्लाबो दिनैनि बायदि अखा सिजायाखैमोन आरोखि एकबारे एसे बुंहरदो भिउवार्सफोरखौ बयखौबो अननाय आरो सिबिनाय जासिहरनानै हामबाय होनसै दिनै नै जोंनि जायगायाव फैदों बियो गवालपारानिफ्राय दा मोजां मोनदों लोगो मोननानै बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो कमेन्ट होदो साबस्क्राइब खालामदो आरोखि बिदि दे लोगो मोनबाय थागोन एबारनिफ्राय गवालपारानि इउटुबाव दे ओमफ्राय नै जा आदा केमेरामेन माबादि मोनखो आंनाबो आइ फिसासो माबादि मोनखो दिनैथ' बिराद बिदिनो मोजां मोनबाय आरोखि आइ फिसा जाबाय आरोखि दिनै बोथोरा माथो मावनो गासिबो आइ फिसा जानानै दंजोबो फटआ लानाय जायाखिसै माने अखा हानायनि थाखाय टाइमाथ' जाहैबाय डिस्टार्ब खालामबाय जों जे लादों थाथ' बानायथारा जाबाय जों दिनै थाफिनगोनखाय आंनि शटखौ लाबाय खिन्थु इमान मोजां जायाखिसै आरो ना आंना जानायाथ' गाबोन जासिगोन बेथ' अखानि थाखायनो जाबाय आरो खिन्थु देखायनो सानदों ओमफ्राय दिनै न'आव थांफिननांसिगोन बिना उफाय गैया थाब आंनानो गोजा जोब्बायनो थांसै दा आदा उन्दैला गैला खारग्रोबाय गोजांनानै नै दा फट' खेबसिगोननो लोगोफोर जादों नै न'आव थांनो ओंखारबायनो आरोना शुटिंआ जोबनानै गाखोजोब्बाय नै एक्टर एक्ट्रेसफोरा आदा क्रिटिकेलाबो नै सालायहां जाबाय थांसै आरोना थांसै होनबा ना दे थांदो दे बाय बाय अखाया गारनायाव गैया आरोना जारलाथार नैबे गामिया हाब्रुबारि बुङो मा होनोमोन बे सेरफांगुरि हाब्रुबारि लोगोफोर शुटिंआथ' जोब्बायमोन आंनिखिनिया एसे बाखि दंबावो बिजा दोनबोबाय आरो ओमफ्राय आंनिया जोब्बाय दा न'आव थांगासिनो दं बिराद खस्थ'नि गेजेरावसो लाबाय अखा फुंनिफ्रायनो अखा माने दसे थाथ'यो दसे लायो उफाय गैया सिजाब्ला नांबाय नङाब्ला सानसे नेबावनांसिगौमोन गाबोन जासिगौमोन सिजाब्लाबो ओमफ्राय फार्स्ट टाइम अखानि जुनैनो जागोन जायाखिसै आरो ओरैनोब्लाबो जाखानाय नंखायानो आरो अखानि गेजेरावथ' बांसिन जायाखिसै खोमा आंनि नायनाय एक्सपिरियेन्स आरो डाइलग माबा थालांबाय मेला मा खालामबावनो उफाय गैला दा ओंखारब्लासो मिथिसिगोन माबायदि जायो दाथ' बुंनो हाथ'ला आं गावखौनो गाव जायाखै बायदिसो मोननानै दं जायखिजाया मा होनो डिसक्रिपसन लिंकआव होनानै दोनगोन आङो भिडिअखौ नोंथांमोना डाइरेक्ट डिसक्रिपसनाव थांदो नायदो बिदिबा लोगोफोर नोंनि भिडिअ एसेनोसै बाय बाय